खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर। आं सानो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दंजोबो। उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय आं नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जोंहा मा दंजायो बेजोंनो जोङो सन्तुष्ट जानांगोन, जों बेजोंनो गोजोननांगोन। जों सुबुं जानानै, मानसि जानानै नोंथांमोनाबो आरो आंबो जानांगौ गोबाङानो रोखोम रोखोमनि बुस्थुफोर, जिनिस नङाब्ला मुवाफोर मोननो लुबैयो। बेसेबां मोनो बेनिफ्राय बांसिनसो जोङो लुबैबावो। जानांगौ खायफानाव हिसाब गैयै हा दङ, टाउन सहराव, गामियाव हिसाब गैयै, साननो हायै हा दङ, अब्लाबो सन्तुष्टनो जाया, गोजोननायखौनो मोना। जानांगौ टाउन सहराव, गामियाव, बै सहराव, बै टाउनाव, बै गामियाव हिसाब गैयै न' दङ, अब्लाबो न'आनो थोनो थाङा। जानांगौ हिसाब गैयै गारि मटर साइकेल, साइकेल दङ, स्कुटि दङ, बुलेट दङ, मा दङ, हेन थेन हिसाबानो गैया, अब्लाबो सन्तुष्टखौनो खालामा, गोजोननायखौनो मोना। जानांगौ गोबां रांखावरि सना रुफा दङ, गोबां बेंकफ्रावहाय हिसाब गैयै रांफोर दङ, अब्लाबो बे रांफ्रा माखासे मानसिफोरखौ सन्तुष्टखौनो खालामा, गोजोननायखौनो होआ। जानांगौ गोबांनाव हिसाब गैयै मबाइल दङ, घुरि दङ, जुथा दङ, मा दङ, हिसाब गैयै जिनिसफोर दङ, बेफोरखौबो बेसेबां मोनो बिनिफ्राय बांसिनसो लुबैबावो। जानांगौ माखासे आइजोफोरनावहाय थाखो थाखो दख'नाफोर दङ, जोमग्राफोर दङ, देलायग्रा, गानग्रा, जोमग्रा हिसाब गैयै दङ। आलमाराफ्रानो उसिजोब्बाय, बुंफबजोब्बाय, रुमानो गैला दोननो, अब्लाबो सन्तुष्टआनो जाया। बाजाराव थाङोबा, टाउनाव थाङोब्ला सानफ्रामबो गोदान गोदान गानग्रा जोमग्राखौ लुबैबाय थायो। आरो ओरैबायदि समबो सफैयो, आं मिथिगौ, गुबुनखौबो आं बुंनो हायो आरो आंनावबो सफैयोमोन, दाबोखा। एखमब्ला बेसेबां गानग्रा जोमग्रा थायो, बेसेबां कनफिउसन जायो, आन्दायो, बेखौ गाननोना बैखौ गाननोना नैबेखौ गाननो, बेबादियैनो टाइमा थांगारबावोसो। आरो जानांगौ गोबां हौवाफोरनावहाय हिसाब गैयै लंपेन्ट दङ, गस्ला दङ, जुथा दङ, अब्लाबो सन्तुष्टआनो जाया, गोजोननायखौनो मोना। दा बेबायदिनो रोखोम रोखोमनि जिनिसफोरखौ बेसेबां मोनो, मुवाफोरखौ बेसेबां मोनो, जोंनो थोआ, जोंनो नांबावगौ, नांदेरबावगौ, नांबाय थागौ, बे नांगौआ माब्लाबाबो जोबनोनो थाङा। सासे आइजो दङमोन, बिहा हिसाब गैयै सारि दङमोन, हिसाब गैयै जोमग्रा दङमोन, गानग्रा जोमग्रा, सना रुफा, देलायग्रा माग्रा गासिबो दंजोबो। आं बुंनाय बादि आलमारियानो उसिजोब्बाय, रुमानो बुंजोब्बाय, अब्लाबो एखमब्ला गावनि फिसायजोंहाय दान्थे बिदान्थेबो जायोमोन, गोदान मोनैखाय। ओजों गावहा फुरानाफ्रानो जोबनो गैयै मोजां मोजां गोदान गोदान थाखो थाखो दंखायो। दा बेबादि नैबे आइजोआ सिन्था जाफुबाय थानायावनो सानदोंमोन, बे आंहा गानग्रायानो गैया, जोमग्रायानो गैया, ओजों रुमानो बुंफबजोबलाय लांबाय। बेबादि समाव सानफुबाय थानायाव मा जाबाय, टिभियाबो अनमोन। बे टिभियाव मादार टेरेसानि मोनसे मोजां इन्टारभिउ जागासिनो दंमोन। दा बेवहाय इन्टारभिउ लाग्राया मादार टेरेसानाव सोंबाय, मादार, नोंहा गांबेसे बा खैखान, बेसेबां सारि दङ? बेबादि समाव मादार टेरेसाया बुंबाय, आंहा मात्र गांनैल'नो दङ। आरो नोंहा सेन्देलआ बेसेबां दङ? मात्र आंहा जरानैल' दङ।
मा घुरि दंना गैया मबाइल दंना गैया आंहा मबाइलबो गैया घुरिबो गैया जेबो गैया अब्लाबो आङो ओरैबायदि सन्तुष्ट आं ओरैबायदि खुसि दा नैबे इन्टारभिउखौ नुनानै नैबे आइजोआ खर'खौ गंस्रिबाय स्रि थाबाय सानहाबबाय नैबे मादार टेरेसानि इन्टारभिउ लानाया जानांगौ नैबे आइजोखौ गोसो सोलायहोबाय बियो सानबाय जानांगौ आं हिसाब गैयै थाखो थाखो सारि दङ गानग्रा दङ जोमग्रा दङ सना रुपा दङ अब्लाबो आं सन्तुष्ट जायाखै नै मादार टेरेसाहा जेबो गैया बेबादियै जानांगौ नैबे आइजोआ गोसोखौ सोलायदों गोसोखौ सोलायमारदोंब्ला जोबोद मोजां दा बेबादिनो जानांगौ जोंनि गेजेरावबो आंनि अनजाग्रा लोगोफोर माखासे आइजोफोरना हिसाब गैयै गानग्रा जोमग्रा दङ गोजोननायानो गैया सन्तुष्टआनो जाया गोबां हौवाफोरनावबो थाखो थाखो गानग्रा जोमग्रा दङ गोजोननायानो गैया सन्तुष्टखौनो जाया दा जोङो नैबे मादार टेरेसानिफ्राय गोबां मानसिफोरनोबो जों सोलोंनो हायो आरो बै समाव गोदो गोदाय आं बेखौबो बुंनो सानदों सक्रटिस ग्रिक फिलसफार सानसुला ओरैबायदि मानसि गिदिर दा बियो मा खालामोमोननो ओरैबायदि सिम्पोल थायोमोन बियो दा बियो जेरेखम जोंनावबो बाजारफोर जायो बेबायदि बाजाराव थाङोमोन जोङो थाङोब्ला मा खालामो बेखौ नांगौ बैखौ नांगौ गासैखौबो हाथाय खुंनो बाजारखौनो बायजोबनो लुबैयो बेबादि जायो नाथाय नैबे मानसिया मा खालामोमोननो जेब्ला बियो थाङो आंनो नैबेखौ नाङा बैखौबो नाङा जेखौ नाङा बेखौसो नायनो बियो थाङोमोन दा बेबादिनो नोंथांमोनाबो आरो आंबो जुदि जानो हायोब्ला जोंनि जिबनावहाय सन्तुष्ट होननाया गोजोननाया नोंथांमोननि जिउआवबो आंनि जिउआवबो फैथारगोन दा बेनिखायनो जों हास्थायबाय थानांगोन दा बिनि बिसय जानांगौ बाइबेलाबो गोबां पदफोर दङ आङो गोबां पदफोर दङ बेखौ आं माखासे बा मोनसेल' आं फरायथिनानै होगोन दा बेनो जाबाय फिलिपियान्स 4:11 सिरिनिफ्राय 12 सिरियावबो जों मोननो हायो आरो मोनसे पदखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो सानो बेनो जाहैबाय इब्रायारिनि लाइजाम सेन्ट पलनि लिरहरनाय बेनो जाबाय 13:5 सिरियाव जों मोननो हायो बिदिब्ला फैदो जों खोनासंदिनि रां लुबैसुला दाजा नाथाय नोंहा दंनायावनो खुसि जा मानोना इसोरा होनबाय आङो नोंखौ गारा आरो माब्लाबाबो नागारथारनाय नङा अब्ला नायदो जोङो माब्लाबाबो मा जानो नाङा जोङो रां लुबैसुला जानो नाङा रांल' नङा गोबां बुस्थुफोर आं बुंबाय बेफोरनि लुबैसुला आरो लुबैसुलि जोङो जानो नाङा जे दङ बेजोंनो सन्तुष्ट जों जानांगोन खुसि जानांगोन जेब्ला फैदो आंनि अनजाग्रा लोगोफोर हामबायसै नायनायनि थाखाय खोनासंनायनि थाखाय आं हामबाय होयो आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होथोंसै खुलुमबाय आरो गोजोन हर